खुलुमबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव साफ्रोमनोबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों अननाय आरो सिबिनाय बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों। दा बे समावहाय आङो मोनसे बिसयनि सायावहाय एसे सोलोंनो हास्थायदों। बे जाहैबाय जों ख्रिस्टियानफ्रा धन सम्पतिखौ लानानै माने गोग्गा जाबाय नामा, जोङो दुगा जाबाय नामा, बिनि सायावहाय जोङो गुसुङै जोङो सोलोंनि। संसाराव इसोरखौ मोननाय इसोरखौ मोननै ग्रुपनि हान्जाफोर दङ। बे जायफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय, नाजावबाय, बाप्तिस्मा लाबाय, बेखौनो होनो ख्रिस्टियान, बिसोरखौनो होनो ख्रिस्टियानफोर। आरो बिसोरखौनो होनो इसोरनि अनजाग्रोनाय, सायख'जाजेननाय इसोरनि न'खरनि गुबै फिसाफोर। बेनिफ्राय इसोरखौ मोनै गुबुन हान्जानि मानसिफोरखौ होनो जाहैबाय नन बिलिभार्सफोर, माने बिसोरखौ होनो माने गुबुनारिफोर। बिसोरबो इसोरनिनो फिसाफोर, सोरजिजानाय, नाथाय बिसोर दाबो जिउनि बासायजानायनि लामाखौ बिसोर दाबो मोनाखै। बिसोरखौनो होनो गुबुनारिफोर। नाथाय जायफ्रा इसोरखौ बांसिन अनजाग्रोजेनबाय, इसोरखौ मिथिबाय, इसोरनि गियानखौ मोनबाय, नै बिसोरनियाव मावनांगौ बिबाना बांसिन थाबाय। बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्राबो, इसोरखौ मोननाय मानसिफ्राबो धन सम्पतिखौ लानानै दुगा जाबाय नामा, गोग्गा जाबाय नामा, बिनि सायावसो जोङो सोलोंनि। आथिखालाव जों मानसिफ्रा सोरबा धनिफोर जायोब्ला, गोनां गेदेर जायोब्ला गावखौ माने मान इज्जत मोननो बांसिन मोनजानो लुबैयो। ओमफ्राय गावखौ सिगां आसनाव होजानो बे बांसिन लुबैयो आथिखालनि मुगायाव। आरो आथिखालनि मुगायाव सोरबा माहाजोनफोरनियाव सासे जेन्टेलमेन आलासि थाङोब्ला बेनो मोजां मोनसे न' सिङावहाय आसन बनानै, सफा सियारफ्राव मोजां जिरायनाय होनानै, मोजां जानाय लोंनाय होनानै, आदर खालामनानै नाजावो। बेनिफ्राय सोरबा मोनसे गाननाय जोमनाय गैयै मावरिया रान्दि दुखुथियाफोर, बिबायारिफोर फैनानै बे न'खराव फैयोब्ला, आलासि जाफैयोब्ला, बे न'खरावहाय न'खरनि मानसिफ्रा नाजावो, उसुं खनाफ्राव बा बिफां सायाफ्राव बेबादि होनानै, बस्था बनानै, खामफ्लाय दाख्रा होनानै नाजावो। बेबादि मोनसे मनोभाब, थाखो राननाय जों ख्रिस्टियानफोरनावबो दङ नामा? जों जुदि ख्रिस्टियानफोरनावबो बेबादि गावनि गोनां गेदेरखौ लानानै थाखो राननाय, गोजौ गाहाय जुदि साननाय जुदि दङब्ला, जों दाबो इसोरखौ मोनाखै। जों दाबो गुबै ख्रिस्टियान जों जानो हायाखै। बाइबेला जोंनो फोरोंदों। लुकासनि 12 अध्याय 16निफ्राय लानानै 20 पदसिमावहाय जों फरायनि। लुकासनि 12 अध्याय 16निफ्राय लानानै 20 पदसिम जों फरायना खोनासंनि। आरो बियो बिसोरनो फंसे फिदिंनाय बाथ्राखौ खोथादों। सासे गोनां गेदेर मानसिनि हुआव बिमायनो आबाद जादोंमोन, आरो बियो गोसोजों गोसो सानदों, आं मा खालामनो, मानोना आंनि आबादखौ दोननो आंहा जायगा गैया। आरो बियो सानखांदों, आरो आंनि बाख्रिफोरखौ सिफायनानै देरसिन बाख्रिफोर लुगोन, आरो आङो बेयाव आंनि आबाद मानि आरो आंनि बुथुमनाय मुवाफोरखौ दोनगोन। आरो आङो आंनि प्राणखौ होगोन। आंनि प्राण, द्लाम बोसोरफोरनि थाखाय नोंहा गोबां बुथुमनाय मोजां मुवाफोर दं। जिराय, जा, लों, रंजा। नाथाय
इसोरा होनदों बिखौ होनदों साननो रोङै मानसि बि हरावनो नोंनि प्राणा नोंनिफ्राय बिफिनजागोन अब्ला नों थाम थिम खालामनाय मुवाफ्रा सोरनि जागोन। बाइबेला जोंनो मोनसे स्पेशल फोरोंनायखौ इसोरा जोंनो होबाय, जोंनो फोरोंबाय। बिनिखायनो जों खृष्टानफोरनि थाखाय, धोनिफोरनि थाखाय, गोनां गेदेरफोरनि थाखाय बहुद साबधान जानाया जोंनि थाखाय गोनां, साबधान जानो गोनां। मानोना बाइबेला बुंबाय नोंनि होनाय जिउआबो इसोरनिसो, नोंनि होनाय धन सम्पतियाबो इसोरनिसो। नोंनि बुथुमनाय धन सम्पतिखौ लानानै, नोंनि गोनां गेदेरखौ लानानै नोङो जुदि गोजौ गाहाय साननाय जुदि दङब्ला बै गोनां गेदेरखौ होनदोङो, साननो रोङै धोनिखौ होनदोङो नोंनि जिउआ दिनैनो दा हरावनो बिफिनजायोब्ला, लांफिनजायोब्ला नोंनि बुथुमनाय धन सम्पतिया सोरनि जागोन? नै बेबादि जोंनो फोरोंदों बाइबेला, जोंनो फोरोंदों बाइबेला। बेनिखायनो साखाय मुंनि सासे मानसि दंमोन। बेनाव जिसु ख्रिस्ट सानसेखालि आलासि जाहैदोंमोन। आरो बे आलासि जाहैनायावहाय साखाया सासे खाजोना खांग्रामोन। बे खाजोना खांग्रा जानायखाय बेखौ बयबो मानसिफ्रा नेहाथ होननानै बुङोमोन। बयबो मानसिफ्रा मुगैयोमोन गोदोनि समावहाय, जुदियारिफोरनि समावहाय। मानसिफ्रा बेखौहाय माने मानसिफोरनिफ्राय सेजाबनानै जाग्रा, खाजोना खांनानै जाग्रा होननानै गोबां मानसिफ्रा बेखौ मुगैयोमोन। नाथाय बिनि मावनाय कर्मआ बेबादिमोन, गावनि दंनायनिफ्राय बियो गैयैफोरनो ओरैनो दान हरोमोन, दान होयोमोन। बेबादि मोनसे कर्म बेनावहाय दंमोन। बिनाव जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट आलासि जाहैदों अब्ला जिसु ख्रिस्टनियाव बियो बेबादि सिमान लादों, गुरु, प्रभु, आंनि दंनायनिफ्राय, आंनि बुथुमनायनिफ्राय आङो बांसिन, आंनि दंनायनिफ्राय बांसिन बियो माने ओरैनो गैयैफोरनो दान होयो। बियो 100आव 70%खौनो बियो होयो ओरैनो, बेनिफ्राय 30%खौल' साखाया लायोमोन। दा बेनिखायनो इसोरा बेखौ बुंदों, जिसुआ बेखौ बुंदों, मानसिनि फिसा हौवाया जिसु ख्रिस्टआ हफायनायखौ आरो नाग्लिजानायखौ बोखांनो थाखायसो फैदों, बासायनो फैदों। बेनिखायनो बे न'खरा दिनैनिफ्राय बासायजाबाय आरो बासायजानाया बे न'खरनिफ्राय जाबाय। नै जिसु ख्रिस्टआ सासे नेहाथ खाजोना खांग्रानि न'खराव हाबनानै बेबादि बाथ्रा बुंदों। लुकासनि 9:1निफ्राय लानानै 10 जों फरायोब्ला मोननो हागोन। बिनि बिसयै जों मोननो हागोन। जोङो बेबादि मन साफ्रोमबो खृष्टानफोरनाव साखायनि बादि मन साफ्रोमबो सुबुंनियावहाय थानो नांगोन, थानो नांगोन। मानोना जोङो बे संसारनि गेजेराव सायख'जानाय खृष्टियानफोर, बे संसारनि गेजेराव जोंनि रायनाय, जोंनि थाबायनाय, आलासि साननाय, जोंनि गासै साल सलनफ्रा गुबुन रोखोम जानांगोन, इसोरनि बादि जानांगोन, इसोरनि बादि जानांगोन जोंनि साननाय हनायफ्रा। अब्लासो जोङो इसोरजों गुबै खृष्टियानफोर, इसोरनि बेसादफोर होननानै मख'जागोन। आरो जोंहा बांसिन मावनांगौ कर्तब्य थाबाय। बेनो जाहैबाय जोङो इसोरजों अनसायजानाय, सायख'जानाय सुबुंफोर, इसोरनि बोसोन स्पेसियेल फोरोंनायखौ जों मोनबाय। बेनिखायनो जोंनि साननायफ्रा, जोंनि गोनां गेदेर जानायफ्रा इसोरनि बादि जानांगोन। बयनिबो गेजेराव समान साननाय, गोसो, मनफ्रा थानांगोन। थाखो राननायफ्रा जोंनि गेजेराव थानो मोननाय नङा। बेखौनो बाइबेला जोंनो फोरोंदों। जुदि जों खृष्टानफोरनावबो बे रोखोम साननायफ्रा गोनां गेदेरखौ लानानै दुग्गा साननायफोर दङब्ला नोंनि जिउखौबो इसोरा बिफिनगोन, अनलायग्राफोर, इसोरा बिफिनगोन। बेनिखायनो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों साफ्रोम खृष्टानफोर,
साफ्रोम नखरफोर साफ्रोम सुबुंनि गेजेराव बे परामर्शनि गेजेरजों जोंखौ माने जिउआव थुलुंगा होथों आरो जोंनि जिउ खांनायाव सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव इसोरा गावनि आशीर्वादखौ दोननानै जोंखौ नेफ्लायथों। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।